मंगलदैनिफ्राय थांनाय कालाइगाव उदालगुरि बेंबारि फोनांजाब लामानि गाज्रि थासारि। मेकेन्जि लामाया जोबस्रांनायनि लामायाव। साखाथिनि बोरला दैमानि खुरखानाया हुमखि लाबोदों। बोरला दैमानि खुरखानाया बेंबारि थांनाय मेकेन्जि लामाखौ खुरखादों। जाउनाव खैराबारि नोलोबारि गामिनि रायजोफोरा दासान्दि संखिनाय थासारियाव। साननै अखा हानानै एसे दै बांनाय लोगो लोगोनो लामाया खुरखा जालांगासिनो थानायखौ नुनो मोनदों। मेकेन्जि लामाया खुरखा जानाय लोगो लोगोनो साखाथिनि आबादथिलिजों लोगोसे नोलोबारि, खैरापारा, फुख्लिकान्दा, बालिपारा बायदि गामिफोरा खुरखा जालांजोबगोन। जाउनाव सुबुंफोरा संखिदों। बेनिखायनो बे ओनसोलनि आबादारि रायजोफोरा थाबैनो बे खुरखानायखौ होबथानायनि राहा लानो बिटिसि खुंथाय आरो आसाम सरकारनिसिम खुथारै खावलायहरदों। जोंनिया नोलोबारि होनो। नोलोबारि आरो खैरापारा दङ। खैराबारि खैरापारा क्रस खैरापारा दङ। खहा जागोन, बिराद खहा जागोन। मानोना जोंनिया दै लामाया खुरखावगासिनो दङ, खुरखावगासिनो दङ। दा जों बे लामाया खुरखावनाय लोगो लोगोनो जोंनि गामियावहा ओइ दैसाया बेयाव थांबाय थागोन नालाय, बे बोरला दैसाया जोंनि गामियाव नोलोबारि गामिखौ लां बिथिं थांबाथाय गैलानो आरो, लामाखौ खुरखावबाथाय गैखाला आरो। गोबां माने आबादारि दङ। जों दा गायनो फुनो गोनां दिन जाबोदों। बेयाव जों गायदोनो दा दिनै गायबाय, प्रथम गायदो आरो दिनै फार्स्ट गायदो। बेयाव जोंहा दा दैसाया जुदि बिथिं लामाखौ खुरखावलाङोब्ला दा जोंहा बहुद खहा जागोन जोंनि गामियाव। गायनाय फुनाय दिनाव जों बिराद दा अखा हाबाय थादों। अखा हाबा हायै हायै जे दैया बांसिन फैयोब्ला दा जोंहा बहुद खहा जागोन आरो। बेखौनो आङो हाग्रामा सारखौ, बिटिसि सरकारखौ आङो खावलायदों, अनुरुद खालामदों, जाहाथे बे माथावरि बायनायखौ माने जलदिहे गोख्रैहै फैनानै माने बेखौ माथावरिखौ माने थेनो लाहार फाहार खालामनांगौ आरो हाग्रामा सारा। लोगोसे आरो आसाम सरकार हेमन्त मामायाबो फैनानै बेयाव जुगाजुग खालामफैनांगौ होननानै आं अनुरुद खालामदों आरो। खौ सेफायनानै आरो जोंनि गामियाव मोनहैबा खलसि दैसाजों लोगो जागोन। खरसे लोगो जाबा सब गामियानो थांजोबगोन। ओरै बालिपारा, खैरापारा, ओरै फुख्लिकान्दा, कालाइगावथिंबो मोनहैगोन। सब सैबारियाबो खुरखालांजोबगोन, गासिबो खहा जागोन, खहा जानाय जागोन गासिबो। ओंखायनो हाग्रामा सार आरो आसाम सरकार हेमन्त मामायाबो फैनानै बे माबाखौ दंग'नि बायनाय माथावरिखौ नायफैनांगौ, नायफैनानै जोंखौ मदद होफैनांगौ। गासैबो नोलोबारि आरो माबा नोलोबारि, फुख्लिगान्दा आरो ओरै बालिपारा, कालाइगाव सेस जाजोबगोन। जोंनि गामिखौ बारबानो खलसि दैसाजों लोगो जाहैगोन, लोगो जाहैगोन। ओंखायनो बे दंग'नि माथावरिखौ खोनो थाखाय खावलायहरदों हाग्रामा सारखौ आरो आसाम सरकार मामाखौ खावलायहरनाय जाबाय। आंथ' दा नुनाय मथे माथावरि बायनानै बहुद दैसायाव गोग्लैबाय, उल्था खान्था जालांबाय। दा लामाया बायगासिनो दङ, लामा थांगासिनो दङ। दा जोंनि नोलोबारि, खैराबारि गामि गंब्रै गंबा लामाया बायबाला।